Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजां दङ। Assam Forest running tricks लाना फैदों बेयाव खायसे गोनो गोथो जादों आरो खायसे आन्दायगासिनो दङ आरो खायसे disqualified जाबाय। स' लोगोफोर गोबाव खालामा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालाम मानोना गोबां जब्स फैगासिनो दङ नोंथांमोना आपडेटखौ थाबनो मोनगोन Bodo Info YouTube चेनेलाव। स' बिदिब्ला जों थांनि अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन आसाम फरेस्ट रिलि जेरै AFPF दङ आरो Gr.I दङ Grade 1 दङ। स' दायो जों फैबाय अफिसियेल साइटआव बेनिफ्राय एक्साइजनि बेनिफ्राय जेल वार्डारनि रिलिया थाबैनो जासिगोन लास्ट उइक मार्चआवनो चान्स दङ नोंथांमोना बयबो मोजां प्रेक्टिस खालाम 1600 मिटार्स हौवाफोरा एन्ड हिन्जावफोरा 800 मिटार्स। थ' बिनि सायाव सेलेक्शन प्रसेस भिडिअ फैबावगोन नोंथांमोना नायनो दाबाव। दानो जाबाय आसाम फरेस्टआव खायसे पास जाबाय खायसे फेल जाबाय आरो खायसेया बाय मिस्टेक फेल जाबाय बेनि सायाव डिसकास खालामगोन आरो नोंथांमोना जाहाथे बुजियो बेनि सायाव आपडेटखौ होगोन। दा बेयाव नोंथांमोना मोनसे कमेन्ट मोनदों बेनो जाबाय ब्रादार आंना रिजेक्टेड जाबाय मानोना आंनि खारनाय साननाया खम जादों नाथाय आङो जाबाय सानदोंमोन। स' बेबायदि कनफिउस जायो आरो बेयावनो रिजेक्ट जायो। दा बेखौनो जाहाथे दाजा बेनि सायावनो बे भिडिअखौ खालामनाय जादों जाहाथे बयबो रेडि जायो आरो रिलिखौ नोंथांमोना मोजां होनो हायो। दा बेबायदि प्रब्लेमा जायो जाहाथे नोंथांमोना बेखौ जाया बेनि थाखायनो बे भिडिअखौ खालामदों आरो सिगांबो खालामखादोंमोन जाहाथे बेबायदि दाजा होननानै दा बेयाव बाय मिस्टेकलि बेयाव जाबाय आरो बियो रिजेक्ट जाबाय। स' बेखायनो बे भिडिअ खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बयबो रेडि जायो आरो रानिंखौ क्वालिफाइड खालामथारो। जाबाय मोनसे राउन्ड थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बे जाबाय मोनसे राउन्ड स' बे मोनसे राउन्डना स' बेयाव मोनसे राउन्ड थ' बेयावहाय नोंथांमोनखौ खारहोगोन। दा बेयाव नोंथांमोनखौ खारगोन बेनिफ्राय माबायदि ट्रिक्सआव खारनांगौ बेनि सायावनो बे मोनसे इजि मेथड लाना फैदों दा नोंथांमोना बेखौनो खायसे आन्दायनानै रेडि जादों। स' बिदिब्ला जागायनोसै बेनो जाबाय मोनसे बेवहाय मोनसे GPS थायो बेयाव मोनसे GPS थायोना बेयाव स' बेनिफ्राय बेयाव किनेटिक्सखौ दोनगोन बेयाव दोनजोबगोन आरो जेब्ला नोंथांमोना बिखायाव सेस्टआवहाय GPSखौ लागायगोन अब्ला नैबाव कानेक्ट जानाय लोगो लोगो माने टाइमिंआ काउन्ट जायो बा नोंथांमोना बेयाव हाबनाय लोगो लोगो बेयाव कानेक्ट जायो आरो नोंनि खारनाया बेवहाय जागायलांबाय थायो अके। स' बेयाव नोङो खारबाय थागोन बेनिफ्राय बेयाव मोनफैनाय लोगो मोनसे राउन्ड 1 जाबाय अके। स' बेनिफ्राय आरो खारबावबाय खारै खारनानै बेयाव मोनसे नांफैबाय आरो बे मोननै जाबाय। स' बेबायदिनो मोनथाम मोनब्रै मोनबा जालांबाय थाबाय माने 8 राउन्ड्स खारनांगोन 3200 मिटार्सब्ला नाथाय बे फिल्डनि सायाव सोनारगोन खायसेना फिसा आरो खायसेना गिदिर जुदि 400 मिटार्स दङब्ला हिन्जावफ्राहाय खनब्रै खारनांगोन अके हिन्जावफ्रा खनब्रै खारनांगोन मानोना हिन्जावफ्रा 1600 मिटार्स नालाय। दा लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय बेवहाय फिल्डनि सायाव सोनारगोन फिल्डआ बेबायदि नालाय दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां नायो स' हौवाफोरा नोंथांमोना 4 into 8 बेनिफ्राय 3200 मिटार्स जायो अके बे जाबाय हौवाफोरनि जुदि फिल्डआ गिदिरब्ला बेनिफ्राय हिन्जावफोरा 4 into नोंथांमोनाहाय ओरै खनब्रै खारनांगोन अब्ला 1600 मिटार्स जायो बे सोनारगोन नोंथांमोननि फिल्डनि सायाव अके। स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे नायो दानिया कमेन्टआव जोंहा मिथिखादोंमोन जे खारनायखौ बावनानै मिस्टेक जाबाय बेखायनो बियो खनब्रै खारनांगौ खनथामल' खारबाय जानांगौ थिग बेबादिनो 8 खारनांगौ 7ल' खारबाय जानांगौ थ' बेखायनो जाहाथे दाजा दा बे बोरै जानो हाया बेनि सायाव माखासे ट्रिक्स दङ नोंथांमोना बे राउन्डखौ नायबानो जाबाय नै दा बेयाव जेसेबां नोंथांमोना ओरै खारै खारनानै बेयाव नांफैगोन 1 जागोन अब्ला नोङो मा खालामनो हायो नोङो मोनसे जिनिस फिसा जिनिस लानो हायो जाहाथे मिथियो दा नोङो 8 राउन्ड्स खारनांगौबा नोङो 8 जिनिस लानो हाबाय हमना ला फिसा जिनिस नों जाहाथे बेखौहाय कम्फर्टेबल लानो हायो जेरैहाय माबा मोनसे फिसा गुथियानो जा बा बेगरानो जा बा माबा मोनसे नोंथांमोननि अन्थायानो जा बा मार्बलानो जा अके। आरो जुदि गोसो मोनस्रा नोंथांमोना मोजां लानो सानदोंब्ला जोङो मोनसे डिस्क रबार होनोना स' बेखौ नोंथांमोना बे नोंनि आसियावहाय बेयाव 8था सोना लानो हायो आरो 8था एबा मोनब्रै नोंनि खारनायनि सायाव 8था स' बेनिफ्राय जेब्लानाखि कानेक्टआ बाव मोनसे जागोन मोनसे माइनास जालांबाय थागोन ना अब्ला मोनसे बख'नानै नोङो अब्ला 7 दंबावो 8 दंबावो बा 4 दंबावो बेखौ मिथियो अब्ला नोङो जेबो कनफिउस जाया नोङो इजिलि नोङो बेवहाय कमप्लिट खालामनो हायो नाथाय नोङो टाइमिं मोनथारनांगोन टाइमिंआव सहैनांगोन अब्लासो नों कानेक्ट जागोन। स' बेखायनो 14 मिनिट्सआव हाबथारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 8 मिनिट्सआव हाबथारनांगोन। स' बेनिफ्राय नोंथांमोननि काट अफआ एसेबां हाइ लेभेलाव थाङा बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 1 आवहाय काट अफआ 29 एबा 30 नि गेजेराव थागोन बेनिफ्राय बे जाबाय मेल एन्ड हिन्जावफ्रा 26 बेनिफ्राय 27 आव थागोन एबा नोंथांमोना बेनिफ्राय खमसिनबो मोनगोन जास्ट बे मोनसे एनालाइससो बेनिफ्राय खमसिमावनो नोंथांमोनाहाय एग्जामबो होनो मोनगोन अके। नाथाय गुबुन पस्टआ AFPFआहाय नोंथांमोनाहाय गार्डआहाय एसे काट अफ थांगोन बेनो जाबाय 29 निफ्राय 30 नि गेजेराव चान्सआ दं हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 25 निफ्राय हमना ला 28 नि गेजेराव काट अफ थागोन ST हिसाबै थ' जियानो जा बेनिफ्राय खमसिनबो थानो हागौ मानोना गोबां खम क्वालिफाइड जादों आरो स' नोंथांमोना अल आसाम बेवहाय काट अफखौहाय खम थांनायखौ नुनो मोनगोन मानोना खम सम प्रेक्टिस मोनदों थ' जियानो जा नोंथांमोना जायफ्रा 25 प्लास मोनना दङ स' नोंथांमोना सेफ जनाव दङ हिन्जावफोरा आरो हौवाफोरा 28 निफ्राय सेफ जनाव दङ ST हिसाबै आरो बे सोनारगोन नोंथांमोननि पस्टनि सायाव
थ' बिनिफ्राय गोबां सिलेक्शन प्रसेस दंबावो बेखायनो खम काट अफ थांगोन आरो थाबैनो दङ हमना ला ग्रेड 1 आरो लोगोसे गार्डआव थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय स' बिनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट्स खालामबानो जाबाय।